दा मा होननानै खोन्थाबावनांगौ जाखोब्रा आंलाय बेनोलाय। मा जादों? ना आंखौ गोसोखांनानै बेवहायनो सिरि गसंनानै थादों नोंलाय? नै दानाबा जायगायावनो सिमां नुलायबाय। माबायदि हिनजावलै बियो? खोन्थानानै लायाबा जानाय नंला। आंनि लोगो सन्थलाया बे हाखर सिङाव गोलैनानै दं। आयौ बाला, बे खिबारियावनो? बेयावथ' मानसिफ्रा खिनानैसो दोनो। माबायदि गोलैहैनानै थाखो बेलाय? आयै! गैलालै दानाबा हाखरानो खिबारिसो होमबा। बेनि सायाव सिख्लाफोरा आरो सन्थलानि खाफालाव खिनानै गालांबाय। मा जाबावगोनलै मुगै सुगै। दा बे सन्थलाखौनो माब्रै दिहुननांगौ जागासिनो आं। मानसियाबो खाफालाव खिला जानानै बिहुसो जाबाय। आयौ दसेनो सोरबा खिलानाबो गालांबाय आइजो। औ, आं दिरुं नागिरहैनायावनो सोरबा सिख्ला सानै फैनानै खिनानै गालांबाय। बेवहाय खिखायो आरोना सोरबा। मा खालामबा मोजां जाबावगोनथाय दा? नों जुदि आंनाव अननानै हेफाजाब बियो, अब्ला आं नोंखौ हेफाजाब होगोन। सन्थलाखौ बोखांनायाव आं नोंनो गोसो खुसियै हेफाजाब होगोन, मिथिबाय? जागोन दे, जागोन। होमबा आङो जांख्रा लायनानै फैनि, नों थाथ' दै। अननानै नोंसोर गामिनि मानसिफोरखौ रावखौबो लिंनानै लाबोनाङालै, नङाबा बिराद बदनाम जागोन। नार्जि बुदां, आं नोंखौ मालाबाबो गाज्रियाव खोख्लैया, मिथिबाय? नोंखौ बदनामबो जाहोआ, बेनिखायनो नोङो जिंगा दासि। नोंनि थाखाय आं गासैखौबो मावगोन। सन्थलाखौ हाखर खिनिफ्रायबो लानानै फैगोन, मिथिबाय? नों थाथ'। मा एसे गोदाव सोराव हिनजावलै बेलाय। दा बिनि हेफाजाब लायाबाबो जानाय नङाना। सोमस्रिनावबो बोरै हेफाजाब बिनांगौ जाखो? लासिं सिंलाय, दासो गार्लफ्रेन्ड गोदानखौ जात बुंनानै ब्रेकआप खालामहोनो गोसो गैयालै आं। ओरैनोबा मानसिया लाजि गुसुथार। बिनि सायाव आंनि लोगोफोरनि नाटकफोरखौ खोन्थानो हानाय नङा आं सोमस्रिनि सिगाङाव। थाथोंसै, दावसे देलायनिफ्रायनो हेफाजाब लानोसै आं। बोरोलै मानसिया नार्जि बुदां, बोरो। सिरिब्रा, मानसिफोर खोनागोन। ओरैनो मालायनि गामियावसो दंफैयो जोङो। बोरोब्रा सन्थलाया, बोरो। फटक साफायनि आं। बेवहायनो दं, नायफै। ओइ सन्थ, खाफालाव माथो खिया फोथा बायदि जानानै दङलै। मा एसे मोजां खिनानै गालांखोब्रा, सोर सिख्लाया? रा फटक साफायनि आं मोजांनो। थोद जाबायलै, मा गोदाव सोराव फटक साफायबाय थायोब्रा नोंबो मालाय। फेसबुकाव होबा दानो बेसेबां भाइरेल जागोन। नार्जि बुदां, नै आङो जांख्राखौ लानानै फैबाय। दा सोर थांगोन गाहायाव? महाराजा, गाहायाव नों थांगोन ना? ओइ थाङा, आङो फटक साफायनोसो फैदों आं। बेवहाय बोखांला खालामफैयाखै। आरो खि गोनां मानसिखौ आंलाय मानो बोखांनोब्रा? नोंखौ ओरैनो लिंहरबाय होनबा आङो। गोदाव सोराव, थोद। आंनो थांनोसै दे। नार्जि बुदां, नों खिबारियाव दाथां, मिथिबाय? आंनो नांगौबा नोंनि जायगायाव थांगोन। जांख्राखौ गाहायाव हरनि आङो। आं सन्थलाखौ लानानै फैगोन। नों थिखांनो हागोन आरो हौवा मानसिखौ एफा गिलिरखौ? हायोथ' आरो। बेसे गिदिर जौ थिखाङो आङो। बेसे गिदिर खान्दा थिखाङो आं। बेसे गिलिर दै रोगायो आङो उन्दैनिफ्रायनो। बे मानसि सासे जौ फाग्लाखौनो थिखांनो हाया जाबाय। र' बाला, थिखांहैनि। दे। जाव, बयनिबो गोजौ जाव। जौ लोंबा राजा जायो, जौ लोंबा गियानि जायो। दावसे देलाय, मोजाङै थां दे। नों जेबो गिनाङा नार्जि बुदां, आं बेफोरबायदियाव एक्सपार्टखा। दे जारौ, दे। बिराद मोजां सिखारदों भिडिअ'आव। बादथामिज भिडिअ' लाना, मिथिबाय? मबाइल सबाइल गाख्रुबनानै जागोन। ओइ अमा राजा, हामालै। बेफोरबायदि भिडिअ' लादो। जेबो नाङालै, जेबो जाया, टाइम पाससो बेफोर। आयौ बाला, खिया मोनामसोदों मासथिनि। नार्जि बुदांनि थाखाय आं गासैबो खस्थ' खालामनो राजि। आं नार्जि बुदांनि थाखाय खिबारियाव मा, नेरहपुरियाव सुबारि, बथल गोबायफोरखौबो गानो हागौ। दे नानि मैदेरनि बोलो, हैया। आया, माथो खियाबो सिरिनो रोङाखैलै दाबो। मिथियाहाय बालनि, सोरनि खिथाय मेगनेट गोनांथां माथांनो खियानो खाफालनिफ्राय माबानोनो रोंला, खारनोनो रोंला बाला। ओइ दे लाबो, गोजौआव लाबो। सन्थला, है माथो खिखौ सिनाखि नुदोंब्रा? हा, माथो खिया सिनाखि थारलै? मा एसे गोदाव सोरावब्रा अमा राजा, खियाबो सिनाखि थालायो नामा? सोरनि खिया बेफोरबायदि सिनायलायनाय जालायो नामाब्रा? सिरि थाथ' नोंसोरो, खिखौ नायग्रोनि आं। बे खियाथ' हाफांनिसोलै, आंनि एक्स गार्लफ्रेन्डनि।
मासे जात जात ब्रा नंगौब्रा आं थगायाखै नै हाफांनि खिजों सन्थलानि खाफालनि खिजों एखेथार मिथिबायना बे हाफांनिनो खि नै नायनोबा नोंसोरबो हाफांनि खिया दासिमबो आंनि मबाइलाव दं आयु बाला गावनि एक्स गार्लफ्रेन्डनि खिखौनो बिदि फट' दोनो आरो आबालो सानसेखालि आं फन हरदोंमोन माने हाफाङा खिबाय दङमोन आरोना खोथाया ओरैबायदि जादों खोनासं आं हाफांनो फन हरदोंमोन थिग बे समावनो हाफाङा फायखानायाव खिबाय दङमोन हाफाङा आंखौ बुंबाय खिबाय थानाय समावबो मानो फन हरो होननानै आंथ' मिथिया बेखौ खिदों होननानै उनाव आंबो रागा जोंनानै बुंबाय नों खिदों आरो नों थगायाखैथ' होननानै ओमफ्राय हाफांखौथ' नोंसोर मिथिखायो दा बहा जेनो बे मालाय बुंहरबाय फट'खौ हरबाय खिखौ फट' साफायना आंनो बे दिननिफ्रायनो हाफांनि खिया आंनि फट' गेलारियाव दासिमबो फट' जानानै दं मा नोंहा बेफोरखौ डिलिट खालामनो हाया नामा सानसेयाव खैजोन सिख्लाफोरनि फट' लायो आङो खैजोन सिख्लाफ्रा आंनो फट' हरो खैजोन मानसिनि स्क्रिनशट लायो आं बेवहायनो बावनानै थाबायब्रा आङो हाफांनि खिखौ डिलिट खालामनो आच्छा दहायनि सिख्ला सानैया होमबा नोंनि एक्स गार्लफ्रेन्डसोमोन आं बांद्राय सिनायलाय लाङाखैमोन मानसिफोरखौ बेनो जाखागोनब्रा ओइ सन्थला हाफांजों खिला जानाय हिसाबैथ' नोंनि खाफाला गाज्रि जासिगोनलै ओइ बेसेरा सन्थला लानानै थांदो दे महाराजा दे सन्थलानि खाफालनि खिखौ हुगारनानै होदोब्रा आंलाय मानो हुगारलाबायनांगौ जाखो नोंनि एक्स गार्लफ्रेन्डनि खिसोना आंना दस्रा एक्स गार्लफ्रेन्डनि खिबा आङो हुगारगौमोनब्रा गोसो खुसि हाफांनिखौबाथ' दरखार गैयालै आं दे हुगारदोब्रा माखौ नायबाय थाखो आं हुगारालै भाइमोन नोंसोर मा खालाम आं हुगारा गैथारा दैद नोंखौ ओरैनो लिंहरगारबायलै आं नारजि बुदां आंखौ थिनबाल आं हगारनानै साफा खालामनानै हगारहरगोन नोंल' आंखौ खेबसे गुरै रावै बुंलाय ओइलाय दाउसो देलाय जारौआ हुगारनानै होयोनो गोदै रावै बुंदोब्रा नारजि बुदां खेबसेल' अननाय रावै बुंबाय दे होमबालाय दाउसो देलाय एसे खस्थ' खालामफादो ये हुइनाबाद लानजाय थेम्पात पात माथो आंनि डायलग रोंलायोलै दाउसो देलाय रोङोथ' आइ सन्थलानि खिखौ हुगारनो थाखाय आं थास' बिलाइलायनि साला खियाबो बिदि खाफालाव थाबाय थायो नालै एन्जारलै हाफांनि खिया हाफांनि खिखौ मिउजियामावसो दोनहैनांसिगोन बायदि मोनबाय आं नङाबा सेन बानायनांसिगोन बायदि मोनबाय आं मोदोमाव फोनग्रा सेना नोंहानो खालामनानै लाबानो जाबायब्रा नोंनि एक्स गार्लफ्रेन्डनिसो माबाना खि नों खालामदोब्रा मा खालामो खालाम दैद बेनि खियाव जुदि सना ओंखारो होननानै बुंबाबो दाङालां हाफांनि खिखौ थै याक्थौ नों जुदि एक्स गार्लफ्रेन्डनि खिखौनो जुदि दासिमबो बावाखैबा मानसिखौबोथ' नों बावाखै बेनिखायनो बेखौ मानसि साननानै गारदोब्रा सन्थलानि खाफालनि खिखौ आं बुंखाबाय दा नारजि बुदां हाफांनि खिनिफ्राय जुदि डायमन्ड रुपा सना ओंखारोना होमबाबो दांनायाव गैया बुजिबाय आं खिखौ हुगारनोसै नोंसोर दावराव जानांला मिथिबाय आच्छा बारु थाइबानि लारु दे थाब हुगारदो आयु बाला खियानो फैयाबो नुबायना हाफांनि खियाबो सुम्ब गोनांसो मा बुंबावनो हाफांनि आखल आखुफोरखौलाय खिया सिन्था इसेबां अख्रा जायोना सोर खोन्थानाय खिया सिन्था इसेबां अख्रा जानाय दे खेबसे ट्राइ खालामबाव आयु बाला फैथाराहाय बालनि र' बाला थिगसे हुख'नि आदा मासे मानसिखौलाय थास' बिलाइजों नोंनि खाफालाव एसे हुख्नबाय नालाय मानगोनथ' आरो गसाय मानसोबायलै जौ लोंनायनि साजाया मोजांथारलै सन्थ हाखरावलाय बोरै गोलैहोना थानांगौ जाखो नोंलाय बोरै सिख्लाफोरजों खिजालायनाय जाखोब्रा नोंलाय गसाय माइसि मोनामदोंमोनलै खिया जायनि थाखाय बिहुस जालायबाय आङो आरो जौआबो फेगालायबायलै बेनिखायनो बारा जौ लोंनाङाब्रा लोंबाबो एसे जखानि लोंनांगौ मानसि ताल गैलायै हाखरफोराव गोलैलायनाय बेफोरबायदि जौ लोङो नामाब्रा थौदो थांनोसै आं खाफालखौ लानो बाबायलै माइसि मोनामखोलै खाफालाबो मोनामबाय खाफालाबो मानगासिनो दंबावोसो आं खाफालखौ लालालै दायाबालाय बहा मोननांगौ जाखो खाफाल मोननै मोनथाम मोनाना सासे मानसिया मोनसेल'सो खाफाल मोनो गसाय आंनो नांलालै बे खाफालखौ थौदो आं खाफालखौ लानो बाबायमोनलै लानो बाबानो जागोन नामाब्रा थौदो सुनानै साफा लाहैबानो जाबाय साबुनफोरजों थेदो हुख'बायना लाहैनोसै आं खाफालखौ दाउसो देलाय थेंक इउ स' माच हेफाजाबनि थाखाय नोंनि थाखाय गासैखौबो मावनो राजि आं बिकज आइ लाभ इउ लागे रहो नारजि बुदां नों आंखौ सैया जानो हागौ सुखुवा जानो हागौ नाथाय आं नोंखौ मोजां मोनो नारजि बुदां नोंखौ गोसो थोयो आं बांद्राय एक्सप्लेनेसन होबाय थाला आंहा गार्लफ्रेन्ड दंखायो नोङो नोंनि गार्लफ्रेन्डखौ ब्रेकआप खालामबा आंखौ लादे आं लाइनावनो जेब्लाबो थागोन दे नारजि बुदां गुड नाइट नारजि बुदां आं
आं नोंनिनो बिसि जागोन मिथिबाय नानि आं नोंनि मानो होनोब्ला अजायानो जोंखौ बुंखादों थांनाय जोनोमाव जों सानैया नों जिबौ राजामोन आं जिबौ रानिमोन होननानै बेनिखायनो बे जोनोमाव आं नोंजों मानसि महरै जुलि जागोन आरो नोंनि हिनजाव जागोन साननानैनो खुसि मोनलायथारदों बाला सोमसिनाव बिहैनांसिगोन आं गाबोन नारजि बुदांखौ फाग्लि जाम्बि सोमसियाबा मा होनो आंखौ मोनामजोब्बाय खाफालखौ नांलालै आंनो माइसे मोनामखो खाफाला लोगोसे खाफाला मानबायबोलै बिदि होननानै नों हुख'जोबनानै लाबाय थासिगोन नामाब्रा बांद्राय हुख'बाय थानांलालै सन्थला नङाबा गाज्रि जागोन खाफाला उपाय गैला नों सन्थला जिबायदि मानसिनि खियासो नांदों नोंनि खाफालाव मोजां हुआबा मोजां हुखन'आबा नोंनि खाफालाखि मोजां जाबावगोन नालै सन्थ अमा राजा मा गोदाव सोरावब्रा नुवाखै मानसिया माबायदि जानानै दं आरो नों एग्रांबायसो थादों नांलालै आंनो नांला खाफालखौनो नांलालै आंनो जाबाय नांला होनबा मालाय खाफालखौलाय जोंलाय गारनोनो हायो ना मानो हायो जों बखनाबो दोनथ'नो हायाना खाफालखौ बेनिखायनो गाबोन साबोन मोजां बायनानै खाफालखौ मोजाङैनो हुनानै लाफिनदो दे माबायदि साबोनजों हुबा मोजां जाबावगोनलै आंनि खाफाला जायो मेरला साबोन दङ दा न'आवल' थुदोथ' आं नोंखौ न'सिम दोनना फैनोसै दे होमबालाय दिनैथ' उन्दुनो हाखाला गाबोन फुङावनो साबोन मोजां नागिरहैनोसै आं आंहाबो दिनै इन्टारटेनमेन्टआ जागबाय उन्दुहैसैलै फन फैदों र' सिरिथा हेलौ बाजै उन्दुनो ओंखाराखै नामाब्रा नोंखौ गोसोखांदोंहाय बिबोनां सना आंबो नोंखौ गोसोखांदोंलै बाजै मा आदाया उन्दुलांबाय नामा उन्दुलांबाय बियो आं नोंखौ बाहेरायाव ओंखारनासो फन खालामदों आच्छा बाजै नों बाहेरायाव दङ नामा आं बाहेरायावनो दङ होमबा बाजै आं फैगासिनो नों लांगोनायावनो ओंखारनानै थादै दे फै अमा राजा नों थांबाय थादो दे आं सन्थलाखौ लानानै थांनोसै आच्छा दे थां आंहा माबा मोनसे खामानि ओंखारलायबाय आच्छा मालायनि हिनजावखौ एदावहैलायनोसै नामाब्रा मालाबा दानजागोनलै नोङो सोलायनोबा सोलाय आखलफोरा नों मा बुजिनो नारजि बुदां हाबा जानाय हिनजावफोरजों लाइन मारिनायाव बेसेबां इन्टारेस्ट जाय इन्टारेस्टखौ गार्लफ्रेन्डफोरनाव मोना सिख्लाफोरनाव मोना सिख्लाफोरजों गोसो थोनांगौबाना सिख्लाफोरनो बायदिसिना बायनानै हरनांगौ नाथाय हाबा जानाय हिनजावफोरजों लाइन मारियोबा बिसोरो हौवाफोरनि फैसाखौ खावनानै जोंनोसो उल्था हरगोन आरो हाबा जानाय हिनजावफोरखौ लाइन मारिनोबा बांद्राय रुल रेगुलेसन फल' खालामनो गोनां गैया सिख्लाफोरजोंबासो उल्था सिख्लाफोरखौबो गिनांगौ सोरबा हौवाजों बेरायहैदों नामा होननानै मानो फन हराखै बहा थांदोंमोन गासिबो हिसाब खिथाब होजोबनांगौ मिथिबाय नाथाय हाबा जानाय हिनजावफोरजोंबा बेफोरबायदि जेबो झामेला गैयालै नांगौबानो आलासि जाना फैनो हायो नांगौबानो आलासि जानो लिंहरनो हायो मिथिबाय देलै दे मालाबा दामजायाबानो जाबाय सन्थला थौदो नोंसोर मा बुजिनो अमा राजानि खायदाखौ हाबा जानाय हिनजावनिफ्राय फैसा जाख्ल' समायना हिनजाव गोसो थोगोन आंबो आरो आं इसेबां जाम्बा नङाथ' मालायफोरबायदि सासे हिनजावनावनो 40 लाख 20 लाख 30 लाख कौटि फैसा गारनो हिनजावनिफ्रायसो उल्था लागोन आं मोनाखै बिसोर अमा राजानि फावखौ बाजैया नेगासिनो दं खोमा र' थांना फैनि बाजै मा एसे समायना नुदोंब्ला हरावबाबो लासै रायलाय अमा राजा आंना हौवाया खोनागोन आच्छा बाजै आंखौ बिराद गोसोखांथारदों नामाब्रा आं हले नोंखौ बिराद गोसोखांथारोलै बाजै बेनिखायनो नों लिंहरनाय लोगो लोगो खारबोथारबाय आं गोसोखाङोथ' आरो आयला बाजै सना नों मा एसे समायना बाजै फै खेबसे खुदुमनि दादुलि आयो आंना हौवाया सिरि मोनबाय थांदो नों थांदो सोरमोन बियो दादुलि माबा सिखावसोमोन न' सिङाव हाबनो नागिरदोंमोन आं बेखौनो सोर होननानै नायफैदों ओमफ्राय आंखौ नारा नाथा जोनानै खारबाय नंगौ नामा सोर सिखाव बे नायग्रोलांनि र' सिखाव आंनि न' सिखाव हाबलायनाय आयै हौवाया मिथिबा जारला जाथारगौमोन दा अमा राजाया बेसे गोजान खारनो हाखोबा हमजायाबानो जाबाय दे अमा राजा आंना हौवाया नोंखौ नायग्रोलांदों सिखाव साननानै टेनसन लानाङालै आं मानसिखौ थगायनाय एक्सपार्टखा दे हमजायाबानो जाबाय हमजाबा सानैबो बुजागोन जागोनलै बाजै नों टेनसन लानाङा दे होमबालाय आयला जामायला हमजाथारसिगौमोन माथो आंलाय मानसियालाय होसोबोगासिनो दङ नामाब्रा आंबो सिखावखौ खोनानानै खारबोनाय बायदिसो खालामफ्लानोसैलै माखौ खारनांगौ जाखो आदा सिखाव फैदोंबालाय सिखाव फैनायखौ दावराव खोनानानैनो ओंखारबोथारबाय आं जोंहानि न'आव सिखाव हाबदोंमोन दासो हिनजावखौ जोनानै खारबोबायनो सिखावा बेनिखायनो आं सिखावखौ नागिरनानै फैबाय बबेथिं थांखोबा आच्छा बै गोसोम गांलाब गांथाब खारनाया ना आदा बेनो मोनदां सिखावा नैबे मोनसे लामाथिं खारदों होमबा बेनो जाथारगोन सिखावा आदा बेनो जाथारगोन सिखावा मा खावनो फैदोंमोन बेबा सिखावाबा सिखावालाय माथो खावनो फैनो आरो
सना रुपा फैसा थाखा आच्छा मोजां मोजां जायगायाव दोनलै आदा सिखावफोरा हले बिराद जाग्रा जाबाय दाना मानसिबो खावनो फैग्रा जाबायलै आदा सिखावा बाजेखौ हारसिं हारसिं ओंखारलाबायनो होनाङालै आदा बोरैबा खावना लानानै थांबा खिदिक मेगनफोर फानहैबा नंगौथ' आरो दानि जुगाव ओंखारजाला हर हराव हारसिं हारसिं दाथ' आं डिउटियाव थांबा हिनजावखौ माबोरै दोनलांनोसो नंबाय आं जेबो नङालै आदा जों दङना जोंखौ न'नि मानसि होननानै साननानै लादोब्रा जागोन दे माबा मोनसे उसुबिदाफोर जायोबा जों दंब्रा जों नोंल' डिउटियाव गोसो होनानै आराम मावहैदोब्रा नोंसोरनि थाखायसो जोंनि भारत हादरा रैखा जानानै दङ आंबो गोसोथारमोनलै आर्मियाव थांनो नाथाय जानाय नंला बायदि मोनबायलां नाजाबालाय जागोन मानो नाजाया आं आर्मि साख्रि मावथ'ला नामा आदा आं बिजनेसखौनो मावनोसै दे जेराव मोजां बेवहाय मावबानो जाबाय दे होमबालाय थांदो आंबो न'आव थांफिनसै गबाय माथो ओरैनो बारिनि मानसिसोखा बोरैबा गोदनायाव खुगायाव था थु होनानै होबा मा जागौमोनलै थगायनायाव बोरैबा गोरोंखायसोलै आङो नङाबा बेलेग बायदि मानसिबा बिगुरफोरा गैलामोन आरो एम्बु बायदि खुजाबायमोन आं खायसे थ' आसोलफोर सिजन 2खौ इन्टारेस्ट मोनदोंना मोनाखै दे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलाय नोंसोरनि कमेन्टआ जेब्लाबो आंनि नोजोरा थायो दे नोंसोरनि कमेन्टआव नोंथांमोननि कमेन्टखौ गुरलाब गुथाब फरायगासिनो आङो थ' बेनिखायनो नैबे चेनेलखौबो थाबैनो 100K खालामनानै हो 100K खालामनानै होयोब्ला नोंथांमोनाथ' मिथिखाबाय गिफ्ट हाम्पार जोंनिफ्राय मोनगोन होननानै बेनिखायनो थाब थाब खालामनानै होदो अब्ला लोगोफोर दिनैनि नङा भिडिअखौ नायबाय थादो आयो मा फाव जाखो बेलाय मानो खर'आव इसिबां दै होबाय थाखो नोंलाय मा जादों ना मैया हराव जौ लोंनायनि निसायानो दाबो खाराखै बिदि नङालै खाफाल गाज्रि जाबाय आंना खाफालाव मायबा मायबि नांदों मैया हराव बहाथो थांनानै इसिबां मा खालामनानै फैयो नोंलाय दा बेफोरबायदि खालामबाय थाबाबा जागोन नामा गगा मोनगोन लोमजागोन ओरैनो गोजां बोथोरा सफैबाय आरो बिनि सायाव नों बेफोरबायदि खालामबाय थादों नक्टा मोनसे खालामबाय थागोन ब्रे मैगं सुनो आं र' गैया दा नों बे ओंखामखौ थिग मथे टाइमाव मोनजायाबा आंखौसो रागा जोंलायगोन गार जाया फ्रामा बबेनि बेयाव खाफाल सुलाबाय थानाय खर' सुलाबाय थानाय जाखो सन्थ ओइ सन्थ मा जाखोब्रा सन्थ गैला खाफालानो मोनामगानो रोंला मोनामगायालै सन्थ'बाय दानो मोनामगाया सिख्ला मानसिफोरनि खिफोरा थाब मोनामगाया आरो बिसोरनि खिया बिराद गेसावबो जायो बिराद असाइसबो जायो खिसो नांनानै फैदों होनबा खर'आव बेनिखायनोथ' सुगासिनो दङ मैया हराव एसे खिला जालाबायदोंलै बियो आयो मा होननाय जादोंहाय ओइ सन्थ बिदिनो सुबाय थासिगोन नामा नोंलाय लागे रह आं हले फैबाय हराव लोंना लासोनानै बेफोरबायदिसो जानानै फैदों खिला हासुला दुगाय मुगै सुगै बेयाव खर'खौल' सुबा जायाना दुगाय माबार दुगैखांबाय आं होमबाबो खर'खौ लेथ्रा मोनदों खाफालखौ जात खालामनानै लाना फैगोन जौ लोंनाङा होनबाबो मानिया जेराव जौ नुगोन बेवहायनो थांगोन दा मोनबाय दा मस्ला मालाबा नों गाज्रि हाखराव गोग्लैगोन नोङो जेराव जिउखौनो मोननाय नङा लोंनायफोरखौ एसे खम खालामाबा आरो दुगाय आरो टिपकलनि बे माबाफोरा साफा खालाम मैला मैथा मैगं सुनांगौआव जागोन दे साफा खालामगोन आं दे माबार